फाइनालि दानाबा सिखारनानै हाथाइ साथाइ होखांबाय दानाबा जोंफोर दिनै एसे अबावबाफोर थांनो प्लान लादों दा बेखौनो मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दानाबा दिनै ब्लगखौ थुदो जागायनोसै दानाबा नै जोंफोर न'निफ्राय ओंखारबोबाय माने हाइवे मोनफैबायानो ओमफ्राय आंजों लोगोआव दं नै जांगिला ब्रह्म दा जोंफोरनि प्लाना जाहैबाय जोंफोर बरपेटा र'डआव थांनो नागिरदों ओमफ्राय दानाबा नायलांबाय थादो मा जायो फाइनालि दा जोंफोर बरपेटा र'डआव मोनफैबाय दा जोंफोर एसे जानाय लोंनाय बेबस्था खालामनो नागिरदों ओंखायनो हटेलाव हाबहैनोसै फैदो नोंथांमोनाबो जोंबोसो जले जुदि नोंथांमोना बरपेटा र'डआव फैदोंबाथाय नैबे दावला हटेलाव ओंखाम जानो दाबाव बुहुद गोथाव जोंफोरबो नै दासो अमाजों बोरमाजों जानाबो जाबाय अनलि 380ल' दा जोंफोर दावला हटेलाव ओंखाम जाखांबाय आरो जोंनि बरपेटा र'डआव फैनाय गासिबो खामानिफोरा जोबजोब्बाय दा जोंफोर न'आव ओंखाम फैनोसै